मानसिफोरखौ आं गोसो गोरबोजों खुलुमबाय आरो जोंजों दाबायदि जफानानै दं आंनि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट अजय कुमार बसुमतारी आंनि जेनेरेल सेक्रेटारि सन्जिब बसुमतारी जोङो बे हानि एगेन्सै गोबां खोथा बुंनायखौ बे सनजन पालनिफ्राय खोनागासिनो दङ। सनजन पालआ दा जोंजों हाजोंसो जुजिलांबाय। जों होदोंमोन बेखौ सुइ केस। सानसे समाव बे हाया सोरनिमोन जों बेखौ मिथिलाङा। जोंनो होदों सरकारा ट्राइबेल हाउसनि नामै ट्राइबेल संघनो बे हाखौ 2 बिघा 2 काटा 15 लेसा जोंनो एलटमेन्ट होदों। बे एलटमेन्ट मोननायखाय जोङो बे ट्राइबेल हाउस जायखौ जोंनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिया हरनाय रांजों जों बे रेस्ट हाउसखौ दाबो लुगासिनो दङ। नाथाय बे एलटमेन्ट मोननायनि उनाव आगोलाव थिगैनो दंमोन जों मिथिया बेखौ जों एलटमेन्ट मोननायनि उनाव नाथाय जोंनि बाउन्डारिनि वालफोर ग्रिलफोर आरो गेटफ्रा गोमानो हमबाय। जों दिनै बारानिफ्राय बारा नुनायखाय जोङो बेखौ मानो बिदि जाखो जोङो सिन्था खालामनानै केस होनाय जाबाय आरो दाखालि केस होबाय। केस होनानै जोङो बे सनजन पालनि अयनाय भाबै अनधिकार बे दखल खालामना लानाय हायाव बाउन्डारि होनाय मोनसे वाल होनाय न'आव थांनानै जोङो बिनि माल दोननायफोरखौ नुनानै फट' खेबनानै केस होनायाव थानाया बेखौ लानानै केसखौ मालफोरखौ सिज खालामना लांजोब्बाय। बे दा सिखावसो जानांगौमोन। सिखावनि केसआवसो थांबाय थानांगौमोन बे। नाथाय दासिमबो बे केसआव दहाय खिन्थानाय बायदि 122 नाम्बार अब्लिक 2025 आरो आन्डार सेक्सन नाम्बार 303 ब्रिकेट 2 आव केस जासेयावबो बे दिनै एरेस्ट जाजासिनो उदाङै बे प्रेस मिटसो होनानै जोंखौ माने आक्रमन खालामगासिनो दङ। जोंखौ बुजियाखै नामा मिथियाखै नामा साननाय। जों दा हानि एगेन्सै जों बुङा। हाया जोंनो सरकारा होदों जों मोनबाय जों खामानिखौ मावगासिनो दङ। जोंहा बेखौ सोरनिफ्राय मोनदों मोना बिनि हिस्ट्रिखौ जों खोनासंनो थाङा। मानो होनबा लेखासो प्रमान होगोन ना। बिटिसि आवथ' रावबो लेखा नायाब्लानो ओरैनो होआखै। मण्डल दङ, खानानगुर दङ, सार्कोल अफिसार दङ, बेहाय सेक्रेटारि दङ लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जयेन्ट सेक्रेटारि दङ, सेक्रेटारि दङ। बिसोर खिन्थु नायाब्लानो होदों नामा? जों सोबखौ नायखांनायनि उनावसो बे हाखौ गभर्नमेन्टनि खास होननानै जोंनो होदों आरो जों बेहाय न' लुनो मोनदों। नाथाय जोंनो हा होनायनि उनाव बे माल माथा गोमानायावसो जों केस होनाय जादोंमोन। बे केसखौ जोङो होनायनि उनावनो बे मालखौ जों सनजन पालनि न'आव जायखौ माने बे अयनाय भाबै आवग्रिना लानानै दं हाखौ बेहाय जोङो मालखौ मोननानै बेखौ थानायाव केस होनायाव थानानिफ्राय फैनानै सिज खालामना लांबाय। दिनै बे केसआव बे सिखावसो जानांगौमोन। नाथाय बेखौ एरायनानै बे हानि खोथा बुङै बुङै जोंखौ मेन्टेलि आक्रमन खालामगासिनो दं। मानसिक भाबै जोंखौ आक्रमन खालामगासिनो दं। आरो दहाय जोंनि बिनि माबाखौ प्रेस मिटखौ खोनानानै आसरित मोनबाय। सानसे समाव बे ट्राइबेल संघआ माबाबो बुख्रुबनांगोन बे न'खौ होननानै। दा जों मिथिया जोंनि बिटिसिआ माब्रै होदों होआ जों बेखौ मिथिया। जों मथ'फोर बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मोनदों बे हाखौ जों बेखौ मिथिगौ। ओमफ्राय एलटमेन्ट मोनखानाय हाखौ दि सासे मानसिया बिदि बुंबाय थानो हागोन जों बेखौ सैज्य' खालामनो हानाय नङा। आरो जों जेसेबां दिन थागोन ट्राइबेल संघआ थागोन। जुदि आं थांगोन गाबोन बिथांमोना सोरबा सासे जागोन आरो बिथांमोना मावगोन। आरो बे गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय एफा मोजां स्किम ट्राइबेल गेस्ट हाउस ट्राइबेल गेस्ट हाउसमोन ट्राइबेल गेस्ट हाउस बेवहायनो ब्रह्म समाजाबो मोनसे ब्रह्म दङबो आरो बेनो प्रिन्सिपाल एस'सियेसन अफ बिटिसिनि जेसेबां प्रिन्सिपालफोर दङ कलेजनि बिसोरबो बाहाय एस'सियेसन मोनसे लुगोन। बेबायदि हाखौ बाहाय होनाय खोथा जाखाबाय आरो। नाथाय बे हाखौ बिदि सिगियै सख'यै जोंखौ डिस्टार्ब होननानै जुदि नागारहोनो हायोब्ला गाव मोनगोन साननानैनो बे खोथाफोरखौ बुंगासिनो दंमोन आरो। जोंथ' आं बेखौ जों खेबसे खबर लानायबावगोन जाथ्राबा जोङो एसपिजों रायलायगोन। एसपिजों रायलायाबा जोङो गोजौआव जोंनि मोब्लिबनि मिनिस्टार दङ प्रनज पेगु सारजों जों बे खोथाखौ रायलायगोन। बिथाङा हयथ' बे खोथाखौ खोनायोबा जों माबा मोनसे एक्सन लागोन एसपिनि थ्रुयै। जोंहा बेसिम दं आरो दा जोङो लकेल केस हिसाबै लकेलावनो माबानानै समाधान खालामनो नाजागासिनो दं। एसपिआ हमहोब्लाथ' असिया हमनांगौ आरो स्पटआव मोननायखौ हमनानै मोननायखौबो जुदि हमनानै लाङाब्ला थाखा फैसाजों जों बायजादों होननानैसो साननांगोन। गतिके जोंहा बेखौ साननो बाध्य जाबाय। सासे सिखाव जानानै बे उदाङै प्रेस मिट होनो हायोब्ला बेथ' थाखा फैसाजों गेलेदों निस्सय। ओंखायनो जोङो सिखावखौ सिखाव बायदि साननांगौ। आयेना जुदि बयनिबो थाखाय समानब्ला बे सिखाव नालाय बे सिखावनि आयेनाव गोलैबायोबा सिखाव बायदि साजा मोननांगौमोन। नाथाय दिनैसिम जों बेखौ होनाय नुवाखै। बेखायनो जों ट्राइबेल संघआ दुखु मोनदों। आरो जोंनि आखाइया बे जेसेबां खोथा बुंगासिनो दं गासिबो हानि रेकर्ड बादि जों दंजोबो। टेस्ट मेपबो दङ जों होजोबनो हागोन नोंथांमोननो।
बेबायदिनो जाहैबाय बेबायदि जोंहा मोनखाजोबनाय दङ गतिके जों बे हाखौ बिनि होननानै मानिया मानोबो हाया जों मानिनानै लानो हाया आरो बेखौ जों सिखाव होननानै मिथिगौ सिखाव बायदिसो जों बेखौ बेब'हार खालामोबा सिखाव बायदि बे साजा मोनथारनांगोन जों बेखौनो आसा खालामनानै दिनै नोंथांमोनखौ हांख्रायनानै फंनैसो बे बुंनो नागिरनायखौ बेहायनो बुंफोरना होनाय जाबाय। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।